একটু দিকে তাকাও জাতীয় পতাকা school of success of Mangotar Khazak, Dr. Engineer Radharan Khazak. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग बिंद हिमाचल যমুনা गंगा उच्छल जलधि तरंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा रहानी कथमा सुनाइला मुखरो आचार सुना मुखरो आचार सुना आं कक्फेजा थाइनै जिखुनसा हाइफानो जों नायथाव खालायो जों मपाना बायथाब जरा जों लग रिलायानो ताई अ आमचानि जत्त अक्रा जाक्रा बरंरबां कयमं नारनाय अ पानानो बायथाब जरा जों नायथाव काय पायै जों बसखां दिनो एबा बसखां बिसिवो जों तेबा नायथाव खालायो म पानानो जों खानानो बागै जों जायदकनाय सर असंख्य धन्यवाद सर के सामने बाकी खालामोनो दिनै 79 एनुअल डे सेलिब्रेशन हामबाय दिनै चैनल दिनै सालंखा सिनि पीएम श्री भारत सरकार सिनि सिनिची ना सिनिची को फिल का पवन जों पालायले पांडा और दिनै खेला दुला थमु आदि और रुमनाको परिठने रुमना बरम दिनै ताई और मानजाखा चिनी लकी आईएस बरम गना विजय कुमार सर ताई आनी गाना तो ऐसे प्राइमरी सेक्शन ऐसे जों थांसा थुंसाखै हमहाय तो पाले सर मो बस क्लॉक खालायजाखै थां बरम पीएम श्री भारत सरकार इंग्लिश मीडियम हाई सेकेंडरी स्कूल नों सिनेमा सर आंगरनि रुम फोरोंनाय बख्रक यात्सु एसिस्टेंट